खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 नभेम्बर सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै जाफुंसार जानो हागोन, बयजोंबो सनमान होजागोन। वृष राशि। न'खराव रांखावरि जोबस्रांलांगोन, गोबां दुखु जारलायाव गोग्लैनांगोन। मिथुन राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कर्क राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। सिंह राशि। गावनि थांखिसिम सहैनायाव देरहासार जागोन, गोजोन खुसिनि सान जागोन। कन्या राशि। थांखांनाय जाथाया गोसोआव फैबाय थागोन, उन दाहाजोंनो समा बारलांगोन। तुला राशि। नोंथाङा गेदेर खैफोदाव गोग्लैगोन, साना जेथोगोनां जागोन। वृश्चिक राशि। सुथुरा नोंथांनि मोजांखौ हीन जागोन, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। धनु राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। मकर राशि। लोगोथिनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सोमोन्दोआ गोरा जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा नोंथांनि लुबैनाय बायदि बिबानखौ मोनगोन, गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। मीन राशि। नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव नोंथांनि माना बांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।